Sabikan baik sabikan. Dimakuci miru ronggali बैसागु खुंथाय हिसाबै नैबे 33थि बोसोरसालियाव रंजालि बैसागु खुंनाय जादों आरो बियो दिनै जोबथा दायो नोंथांमोना नुगासिनो दं माने बैसागु गेवलां मोसानाय बादायलायनाय बे सोलिबाय थादों देग्लाय खोब गोजोनथाव बाथ्रा बेयाव गासै मोनजि दोलोआ बाहागो लादों मोनजि बैसागु हानजाया स' बियो जोंनि थाखाय थारैनो जोबोद मोजां आरो माने बेखौ बाख्नायनांगोन आरो जोंनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो बैसागु हानजा मोसानायनिफ्रायनो जोंहा बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनायबो जायो आरो बेयाव जोङो बुंनानै खोब माने गोजोननाय मोनगोन जोङो थांनाय बोसोरब्रैनिफ्रायनो जायहा बैसागु खुंग्रि देरहायो बिथांनो जोङो खुंथाय आफादनिफ्राय सनानि जिनजिरि होनाय जायो थांनाय 3 बोसोराव जायफोरा मोनदों बिथांमोना मोजाङैनो मोनथिगौ सनानि जिनजिरिखौ जों माबायदि होयो दा देग्लायबो जायहानोखि खोब माने खाफाल गोनां नैबे देग्लायनि गोदान बोसोराव स' बिथाङा बैसागु खुंग्रि जानो थांगासिनो दं आरो बिथाङानो सनानि जिनजिरिखौ मोनगोन स' जोंनिफ्राय माने बेस्ट अफ लाक थाबाय मोनजि हानजानिसिम जेन' बिथांमोना मोजाङै बादायो आरो जोंनिफ्राय सनानि जिनजिरिखौ लांनो हायो आं रंजालि बैसागोनि बोसोर गोदाननि बयनिसिमबो जोंनि बड'लेण्ड हालामनि थामहिनबा आसामनि गासै रायजो राजानिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दिनै जि 33थि रंजालि बैसागु खुंथाय दिमाकुसि मिरु दिमाकुसि रंजालि खुंथायनि बे दिनै जोबथा साननैनि हाबाफारि लाना गाजा गोमजायै जादों आरो दिनै जोबथा बे जोबथायाव दा बर्तमान जाहा बैसागु खुंग्रि आरो बैसागु गेवलां मोसानाय सोलिबाय थादों बेहाय जाहा दिमाकुसि फरायसा हान्जानि आफादगिरिया बुंलांखाबाय जे सनानि जिनजिरि होनाय जायो थिग बेबायदिनो देग्लायनि रंजालि बैसागोआव जोंनि बादायारिजों लोगोसे रायजो राजानि जि माने हेफाजाब बाहागो लानाय बे बिराद बुरजाथार जादों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बेनो जोंनि उद्देश्यमोन जे जोङो रंजालि बैसागुखौ गामि लेभेलाव जों खुंखायो नाथाय जोङो एखेलगे बे दिमाकुसि हालामनि गासै रायजो राजा लोगो नांनानै जोङो मोनसे जयै माने मिरु हिसाबै जों खुंनायनि जि उद्देश्य लानानै जों खालामदोंमोन दिनै 33थि जाबाय आरो बे 33थि बोसोराव जोङो अन्य बोसोरनिख्रुइ बांसिन जोङो सुबुं जों मोननो हादों बादायारि मोननो हादों रायजो राजाखौ मोननो हादों आरो देग्लायनि जिथु कालचारेल जाहा डेमनस्ट्रेसन जाबाय बेयाव जोङो बयनिख्रुइ थांनाय बोसोरफोरनिख्रुइ जों बांसिन मोजाङै दिन्थिफुंनो हादों आरो रायजोफोरा लोब लोब बाहागो लादों जों दिनै बानजाय आफादाबो जोङो साननो गोनां जादों
जे जोंनि नैबे मिरु रंजालि बैसागो खुंथाया बेसेबां मानसिनि गेजेराव हाबनो हादों बेसेबां माने मानसिफोरखौ जों बाहागो लाहोनो हादों आरो दिनैनि जिथु हारिमु दिन्थिफुंनाय बेहाय जोङो जोबोद गोदान गोदान माने आइटेमफोरखौ जों सोनो हादों जेरै जोंनि बर' रायजोफ्रा संसार जानायनि जि जोंनो दैनन्दिन जिबनाव जोंनो नांगौ जायो आइजें आइला जों बेफोरखौ जों दिनै दिन्थिफुंनो हादों जेरै माइरं जेरै उवालाव माइरं देनाय हाबा जानाय बर'नि आसार खान्थिजों बाथौनि आसार खान्थिजों हाबा जानाय जों बेखौ दिन्थिफुंनो हादों मोननैसो कालचार जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनो हमदों जेरै इन्दि थावख्रि लुनाय जों बेखौबो दिनै देखायनो हादों दिन्थिफुंनो हादों जाय उद्देश्यआ जाबाय जोंनि इयुन जेनेरेसनखौ जोङो एनकारेज खालामनाय जाहाथे बिथांमोनाबो सोलोंनो हायो दिनै जोंनि माखासे माने नांगौथार बुस्थुफोरा गोमानो हमदों हयथ' साननैसो उनाव जों मिउजियामाव दोननो गोनां जानो हागौ जाहाथे बे पर्जायालागै मोनहैया जों डिमाकुसि हिसाबै डिमाकुसिनि जोंनि बे हालामनि गासै सुबुंफोरा लोगो नांनानै जों बेखौ दिनै कालचारेल डेमनस्ट्रेसननि थ्रुयैनो जों जोंनि इयुन जेनेरेसननो देखायनानै जाहाथे बिथांमोनाबो आकृष्ट जायो नामा सोलोंनो हायो नामा जों लाबोफिननो हायो नामा बिनिनो मोनसे जोङो सेस्था खालामदों आरो जों जाफुंसार जादों होनना जों सानदों लोगोसे बेहाय जोङो दिनै जोंनि जेसेबां दङ ना सारनाय आइजें आइला जेरै जेखाइ खबाइ जेसेबां दं जों दिनै देखायदों आरो जोंनि बर' माहारिजों लोगोसे जों बर' माहारिया जे बिराद गेरेमसा बिराद माने रिच जों कालचाराव बेखौ जों गुबुन हारिनिबो जों देखायनो हादों दिनैनि जिथु जोंनि दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनायाव खिन्थु जोंनि बर' हारिनि फुरा बर' समाजा नुजाथिदों आरो बहुद सुबुंफोरानो गोजोनदों गुबुन हारियाबो बाख्नायदों आरो बेयाव जोङो जोंनि नैबे मिरु रंजालि बैसागु खुंथाय 33 बोसोरा माने फुललि साक्सेस जादों जोंनि उद्देश्यआ साक्सेस जादों होनना जों सानो।